हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बर' होना लाग्रोनो थाबाय बुथेथे महरखौ लानाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर फुंनि जाखां लोंखां फुंनि खामानियालाय बेनोसै आरोना दा बुंसै फुजानि गाननाय जोमनाय ओरैबायसा माने उन्दैनि सुनाय गेदेरनि सुनाय बिफानि सुनाय लोगोसे आंनि सुनाय आरोना दोखो दोखो जि सुनानै माने मेंग्लिनाय देहाखौ लानानै सियाराव दसे जिरायदबनानैसो नोंथांमोनखौ माने इन्ट्र'खौ होनाय जाबाय आरोना लोगोफोर फुजा मेलाफोराव थांब्लाबो माने गाननाय जोमनायसो सुनो हायोना लोगोफोर माने जोबखांबाथाय आरोना जोबखांबाथाय आरो सुवालासिनोथ' दोननोथ' बोरैबा मोनखायोखा गोसोआ माने गोजोननाय मोनखाया ओंखायनो आङो दिनै माब्बार फुङावनो सुस्रा सुनानै लाबाय इनिफ्राय दुगैस्रा लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने नोंथांमोनखौ खेबसे स्राय इन्ट्र'खौनो माने होना लाग्रोनोसै होननानै भाबिबाय आरोना लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोनांसै गाज्रिसो जाखो ना माखो नै आइया हरदोंमोन आरोना न' गाहायनि आइया ओमफ्राय जि गिदिर हरखादो नै बेसेबा मोजां नै लोगोफोर गाज्रि जायाखै आरोना ओमफ्राय सायना लाग्रोनोसै माजों जानाय जायो जि मेखे मोजां मोनखायो न'निनो हाथि मुराथा नालाय नै लोगोफोर नै आइया जोंहा बिखुनजोआ माने अननानै हरलायबाय आरोना हाथि मुराथा जावदोंमोननो इनिफ्राय जि गिदिर हरखाबाय नै बांद्रायगोन आरोना बेखिनिखौ संजोबनांगौबा जोंहाथ' आरो दा साथामल' जायो नालाय जानाया ओंखायनो माने गासिखौबो लेमजोबबाथाय गोबांद्राय जागोन ओमफ्राय लेमनानै नायग्रोनोसै आङो माजों संनाय जायो माजों मानाय जायो बोराया बाजारनिफ्रायनो फैयाखै आरो दाबोना दिनै सालबारि बाजार नालाय लोगोफोर सालबारि बाजाराव एसे खरसा पाति नांगौ ओरै होननानै लायनो थांदो आरोना लोगोफोर नै ओमफ्राय एसे हाख्लाब हुख्लाब गारना लानोसै रेडि जालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरायाबो मोनफैबाय बेदर लानानै ओमफ्राय नै बयलार बेदरखौ बिराद मोजां मोदोम लाबदो आरोना बोराया ओमफ्राय माने बयलारजोंनो संनोसै आङो हाथि मुरा थाखो आरोना था गान्दाखौ खायसे माने था गान्दाबो होनो ओमफ्राय जोंनिथिंजाय माने हाथि मुरा था होनो दै लोगोफोर ओमफ्राय हाथि मुरा थाखौ आङो दायो बयलारजोंनो संनोसै आरोना दाउ लकेल थाबाथाय मोजांसिन मोनो आरोना लोगोफोर खाफालमोन दा दाउ लकेलनि जोलैयानो गैला आरोना लोगोफोर बेमारावनो थैजोब्बाय नोंथांमोनाथ' जाय आगोलनि भिडिअखौ नायदों बिथांमोनाथ' मिथिखाबायखा आंहा दाउ लकेल गैया आरो होननानै ओमफ्राय दाउ लकेलखौबो माने बायनाबो जानो हाया बिदिनोसै आरोना ओंखायनो बयलारजों लकेलजों समानानो दामफोरा अब्लाबो माने बयलारखौ माने फिसाला गेदेरा मोजां मोनो नालाय बिफाया बांसिन बयलार बेदरखौनो लाबोयो ओमफ्राय दाउ लकेलखौबो लाबोनो हायो बयलार जास्लाय लकेलखौबो लाबोनो हायो अब्लाबो माने बयलारखौ बांसिन मोजां मोनो नालाय बोराया बांसिन बयलारखौल' लाना फैयो आरो नै लोगोफोर बयलारा जि मोजांथार मेजेमनो ओमफ्राय नै बेसेबा गोबावनि उनाव आरोना दिनैसो बोराया अमा बेदर लाना फैनाय नै गावानि फेभरेट ओंख्रिखौ लाना फैदो आरोना लोगोफोर माने अमा बेदरखौ बिराद मोजां मोनो बोराया ओमफ्राय आं जाया नालाय गावो बोरैबा मोनो आरोना आसुसु मोनखांनानै बुरैयानो जाया नालाय गावलाय बोरैथो जानो ओरै होननानै माने लाना फैया आं बुङो आरोना लाबोहाय बोराय नोंबो दरसे दरनै जाफै नों अमा बेदर मोजां मोनोस' ओरै होननानै बुंबाबो माने आंखौ जाखुमा मा मोनो ओरै होननानै बोराया अननानैनो माने गावबो जाया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अमा बेदर फुवासे लाना फैदोना बोराया बिराद मेजेम मोजांथार आरोना नै लोगोफोर इनिफ्राय माने बोराया ओरैबायसा जानो लुगैना दङनो आरोना लाइ गेदेरजों अमा बेदरजों जानो होननानै दिनैसो माने बुधबार बाजाराव लाना फैबाय आरोना सालबारि बाजाराव ओमफ्राय लाइजों अमा बेदर एवनोसै इनिफ्राय आरो हाथि मुराथाजों दाउ बयलार आरोना लोगोफोर संहोलांबाय थानोसै दायो बेदरखौ मोजां एवफ्रामनानै लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय बेदरजों थाजों होजाबाथ' बोरैबा जाखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मोजाङै माने एवनानै हायखांना दोननोसै ओमफ्राय ग्रोब माने नैबे थाखो होनसै आरोना हाथि मुरा साथि ना मा होनो हाथि मुरा था होनलायो आरोना लोगोफोर जोंनिथिंजाय बिराद मोजां होनो बेलेगखै माने था गान्दाबो होनलायथारो आरोना ओमफ्राय नै जि मेजेमखा दाउ बयलारा लोगोफोर जि मोजां लाना फैदो बोराया दिनै मेजेमनो हरनिबो सारनिबो संखाथारसिगोन देहाय आं लोगोफोर नै बिराद गोथावनि जरावनो माने हरावबो जानो लुगैगोन नालाय लोगोफोर इनिफ्राय माने सारायसे थिब संखाबाय आरोना फिसालायाबो बिराद मोजां मोनो लोगोफोर था ओंख्रिबाथाय ओंखायनो माने बुरजा संखानोसै आं सारायसेनो गैलाहाय पापर बायदि स्रेम रानलांजोब्बाय बियो जिया बेसेबा गोसा सान्दुङाबो इसोर ओरैनोबा दख'नाया कालार खारबाय दंखायो हारसिंनो स्र'नो सान्दुंनि माबाजों डिसकालार जालांजोब्बाय बियो एसे दामिनि दख'नाया आंना इसोर पापर बायदि रानजोब्बाय थिखांना दोनहैग्रोनोसै आं माबार
जि थां थां सान्दुं नांखायो आरोना लोगोफोर नै साया गैया सायख्लुम गैया दा माबा मासाव फागुन मासाव एकदम सान्दुङा दा बुंसै आरो दसेनो रानो जि माखाया खुनु टेनसन गैया जि लामनायनि नै फारसेथिं अमा बेदरखौबो एवनोसै आरोना लोगोफोर थाब थाब जानाय बायदि टाइमाबो 12ता जालायलांबाय बोरायाबो बारा थाब फैयासै नालाय ओमफ्राय नै लाइखौबो हानानै लाबाय हासिब एकदम माने अमानो रुनाय बायसासो नै गोबा गोबा हालायासै दे लोगोफोर एकदम गांलाब थाब सायनानि बायदि हाबाय लोगोफोर नै मोनबायबो आरोना हाथिमुराथाजों दाउ बयलारजों आरोना ओरैबायसा गोथाव नुखाबाय टेस्टिनो गोमोनो ओमफ्राय लोगोफोर दुन्दियाखौ एसे होना हरनोसै मोदोमफ्रुनो लागाव मोदोमनाया बांसिन जाबावसिगोन आरोना लोगोफोर नै दुन्दिया गोरलैनि दिनाव दुन्दिया होब्लाथाय माने ओरैबायसा टेस्टि जायोना लोगोफोर ओंख्रिया ओमफ्राय नै जि बरिया मोनबाय आरोना मोनसे मोनलायबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आरो अमा बेदरा मोनथ'वाखैनो अमा बेदरजों लाइजों नै बोरायनि माने फेभरेट आरोना लोगोफोर नै मोनहां मोनहां जाबाय बेबो माने लाइ मैगंखाय बांद्राय माने कालार होआखै दे लोगोफोर लाइ मैगंफोराव बांद्राय कालार होबाथाय एसे माने मोनामस्रो जायो आरोना ओंखायनो माने खम होदो ओमफ्राय नै लोगोफोर जि बरिया मोनखाबाय आरोना मोनबाय लोगोफोर नै लाइजों अमा बेदरजों बरियानो इनिफ्राय नै आङो माने दै होलायासै लोगोफोर माबा लाइयानो बिराद दै ओंखारदोंमोन ओमफ्राय खोबाब बिदिनो एवबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो दै गुदुंजों इसे माने रुदबखादोंमोन माबाखौ अमा बेदरखौ लोगोफोर ओमफ्राय मोनबाय आरो जि गोथाव बोरायनि ओंख्रै दिनै माने ओरैबायसा जागोन बोराया माने गावनि फेभरेट ओंख्रि नालाय ना नारें जुमब्रा जानोसै नै लोगोफोर ओंखाम संखां खावखां आरोना मा जागोन मा मागोन मोनलायबाय सान्दुङाबो थिं नालाय इनिफ्राय लोगोफोर गणेश फुजानि मेगन मोदैया दाबो खाराखै आरोना लोगोफोर मा जागोन मा मागोन गोखै गोला मेगन मोदैबा मा जागोन मा मागोन मोनोना लोगोफोर गोथावथारे दिनैसो नारें जुमब्रा मोनजादों लोगोफोर जि गोबावसोमोन नारें जुमब्राया ओमफ्राय बेबो माने बैसानि आइला हरदो आरोना बे मेगन मोदै हराव लोगोफोर सिंगार फैदोंमोन ना हरनि 1टायावसो मोनफैदो आरोना लोगोफोर सिंगारखौ नायनायावनो ओरैबायसा इन्टारेस्टनो माने फैनोनो बावगारलायदो आरोना लोगोफोर ओमफ्राय मेगन मोदै रखम मोनबाय आरोना इनिफ्राय फंबाय बिराज फैदोंमोन मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय ओमफ्राय लोगोसे आरो बिराजजों लोगोसे रकेटबो फैदोंमोन आरोना रकेटबो इउटुबाव दे जों नुबाय थायो लोगोफोर फेस्ला भिडिअ बानायनाय बा सल' खननाय बिथाङाबो फैदोंमोन आरोना ओमफ्राय आङो नोंथांमोननो ससेखौ होना होगोन भिडिअखौ माने लानाय जायासै आङो बाबुआबो आखुखौ खालामबाय थाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय आरो थांग्रानो उन्दुबाय नालाय भिडिअखौनो माने लानो सोलाबासै लोगोफोर ओमफ्राय जि एसे लानाय दं बेखौ माने नोंथांमोननो शेयार खालामना होगोन दे लोगोफोर नोंथांमोननो नायलांबानो जाबाय बयनिसिमबो बाथौ साननि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो जों श्री श्री गणेश फुजायावसो दिनै बयनिबो हांख्रायजानायाव दिनै आङो आंनि बेंकखौ लानानै नुजाथिफैनो हादों बेखायनो बयनिसिमबो गिबियावनो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो गोदान बोसोराबो दाबो जोबाखै मोदोमनाया गोजोन हामलायनायखौ आरोबाव बावहरनाय थाबाय नैबे बिबारनि थाखाय गोजोननाय थाबाय आं बेखौ आंनि लेखा सिङाव दोनहैगोन थेंक इउ बे मोसागोन बयबो बेबो बारनानै मोनजाय
Thank